ओंखामबो जानाय जायासै, जाथ'ला नामा? दहाय माबा जानाया लोगोफोर नोंसोर नुनाया। दहाय नोंसोर नुनाया गय जानाय माबा जानाया आङो बै दखानाव देखायनायालै। हेल' लोगोफोर, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि जेरै ट्राइबेल ब्लग भिडिअआव बरायनाय थाबाय। दायो आं दङ उदालगुरियाव। दा उदालगुरिनिफ्राय जोङो थांगोन, जिथु मैया मोनसे घटना जादोंमोन ना आंनि लोगो, दा बिसिनाव नायना फैगोन आरो। माने एसे मोनायाव हरसे माने फाग्ला बायदि जादों आरो जोंनिनो लोगो। दायो जों बेखौ नायनो थांनो ओंखारदों। माने मैया हराव एसे फाग्ला बायदि जाब्रबदोंमोनथ' हरसे मेगन मोदै। दा बोरै दोङो मायो जों खबर मोनथ'वाखै, बेखायनो नायना फैनोसै। दा आंजों लोगोसे थांगोन बर'नि जन इब्राहिम। दा लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो, मा हालोदाव दङ जोंबो एसे नायना फैनोसै। थ' बिदिब्ला लोगोफोर, थ' लोगोफोरजों दायो नै माबा बायदिसिना जानो होननानै हाबदों। माने ओंखाम जाबायमोन नालाय। नै बिसोर जाबाय माला बायदि आलायजोबनाय मेथाइ जालु जाला, आरो नैबे सिङाव जाबाय बहुद गोदै गोदै गोबाब गोबाब गोथाव गोथाव जाग्रा मुवाफोर दङ। दा जोङो माखौ नायगासिनो दायो जोङो आरो गोजौआव नाय। थ' लोगोफोरजों दायो माबा जानो नागिरदों र', आंबो जानोलै। भुजिया দেখোন 60ৰ। सिंग्रा ना मिस्थि दिसा रस दिसा देना किबा दिसा नाखि जुस दिसा। थ' लोगोफोरनि जों जागासिनो नै जन इब्राहिमा होदों जानाया। गोथाव ना हा? जाबावगोन नामा नोङो? जाला ओंखाम जाखानायसो। आंथ' जायाखै, उदै खालि। बिराद मोजां मोजां माखौ जाजेनो आरो जाथावना जाथावना गोजा मलाव बा गद्रेजाव साम मोनो ना मोना बेयाव? मोनो ना? लोंनांगोनलै बेबायदि जाबाय ना कफियावबो कफि लोंदों, कफि कफि सेस लोगोफोर सेस लाहार कफि। गोथाव जादों ना? गोथावलै बेयाव। ए जुलाबि बनायदों माथो, जुलाबिबो मोनो। गोथाव जादों। गाइस, जोङो थांनानै फैबाय, खिन्थु नोंथांमोननो दिन्थिनो हायासै। मानो होनबोला आंबो माने न'खरनिया एसे प्रब्लेम मोनगोन होननानै आं माने देखायासै आरो गावबो उनाव लाजिलाबायगोन ना नुबाला, ना मा बुङो जन? बेखायनो माने देखायनो हायासै। खिन्थु दायो एसे मोजाङाव फैबाय होननाय खोनादों। जों नुहैयासै मानसिखौ, माने बेलेगाव लांबायमोन आरो कबिराज ना अजानाव। एसे मोजाङाव फैदों होननानै मिथिदों न'निफ्राय सोंनानै। दा लोगोफोरजों फैफिनबाय। दायो नेक्स्ट मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जों दायो, जिथु दिनै लोखि फुजानि सम। दा बेवहाय जोङो दसे नायनोसै माबायदि बानायदों मादों डिजाइनफोरखौ। बेयो जन इब्राहिममोननि गामियावनो, बर'नि जन इब्राहिममोन गामियावनो थाङो जों दायो, आरो बिसोरनि गामियावनो जादों लोखि फुजाया। बिदिब्ला लोगोफोर नायलांबावदो। लोगोफोर, उदालगुरियाव पार्क नायनोबा नै बैयावनो बै नुदोंना, बेयावनो मालाबाफोर बेरायबायनो फैयोब्ला फुख्रि गिदिर गिदिरथार। एसे थान्दा बोथोरबा मोजां मानसि थागोन आरो बांसिन, माने सानावबो बेरायनो फैग्रा। बेबायदि गरमावथ' फैनो एसे उसुबिदा ना, जिरायनो मानो थाबायनो एसे प्रब्लेम जायो। फैबानो जाबाय लोगोफोर मालाबा बेरायथावथावनो। दा जों थांगासिनो नै, जन इब्राहिमा सालायगासिनो। जन इब्राहिम, सानबेसे जागोन फुजाया? सानथाम। सानथाम? आदसा, सानथाम जागोन ना? लोगोफोर नै नायना लादो जायगाफोरखौ। ओइ नै स्टेज प्रग्राम जागोन बेयाव। ओमफ्राय नैबे जाबाय चाइना, आरो नैबे जाबाय दुखान, आरो बै गुफुर नुहुरदोंना बे जाबाय। बायस्कप ना मा होनो फिल्म देखायगोन दा पर्दा मा फिल्म देखायगोन ओरैनो दिनै मिथियोना? मिथिया आं दा। हा? मिथिथ'आ आं दायो। बर' फिल्म ना? बर' फिल्मानो जागोन। दा बेनोसै लोगोफोर, जों थांलायफोर दायो फाइनालि जों मोनफैबाय। दायो नै दखानाव गय जानो नागिरदों। ओइ जन इब्राहिम, गय जागोन ना जाया नोंलाय? हा जागोन, फै गय जानोसै एसे आराम स्राय गय जाना होनोसै ना। बहुद बेरायबाय बा मेगना बाला हाबजोब्बाय। ओइ दखानि तामुल दे, तामुल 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 दे, गय जानि लोगोफोर, गय जाना लानि। मा जागोन? गय दे, गय तामुल। गय जागोन। दुटा दे, दुटा। दुटा। এই लाभ ना। এই स्टेसनावनो बियो बा আপনি বিয়া তো পাতা না কেতিয়া করবি বিয়া? বিয়া কৰিম আৰু, ছোৱালী চাই আছোঁ। অঁ, বিয়াত মাতবি না? বিয়াত মাতিব লাগিব। যাম দে, ভিডিঅ' কৰিব যাম দে, ভিডিঅ' বনাব যাম। তামোলটো দিয়চোন। दा लोगोफोर गय जादो नै। लोगोफोर गय जाखांबाय नै दायो। दा मोनफैबाय आं उदालगुरि स्टेसनाव। दायो ओंखामबो जानाय जायासै, जाथ'ला नामा, दहाय माबा जानाया लोगोफोर नोंसोर नुनाया। दहाय नोंसोर नुनाया गय जानाय माबा जानाया आङो बै दखानाव देखायनायालै। बे जानानै उदै बुंबाय आरो लोगोनि न'आव हाबबोदोंमोन आं, भिडिअ खालामनो हायासै। बेयाव साहा होदोंमोन, ओमफ्राय बिस्कुट होदोंमोन, निमकि होदोंमोन, बेखौ जाना फैबावबाय आरो। दा जानां लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोबाव। दा दिनैनि भिडिअआ एखिनियावनोसै, दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइकखौ थुदो, बेनिफ्राय साबसक्राइब दोङो ना गोजा माबा लिरनाय बेयाव थुदो, थुनानै आरो बै बेल घन्टि बाजिग्राया बेयाव थुदो, थुनानै मोनसे अल फैयो, बे अलाव खनसे थुबानो जाबाय आरो। बेनो अन्नानै खालाम लोगोफोर। बेबायदिनो मालाबा मालाबा इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन आङो, नोंथांमोना बबेबा दुखु समाव दुखु जायोब्ला एसे इन्टारेस्टिं खालामनांगौ, नायगारनांगौ। दा बेनोसै लोगोफोर, दा बेखिनियानोसै भिडिअआ। बाय बाय, जै बर' हारिनि।